गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। मैया तुर्की आरो साइरिया हादोराव 7.8 मेग्निट्युडनि बांग्रि फैनायनि जाहोनाव गोबां बिल्डिंफोर, न'फोरा बायफ्लेजोबनो गोनां जायो आरो बेयाव गासै 3,000सो बिल्डिंफोरा बायदों होननानै रादाब मोननाय जादों आरो गोबां सुबुंफोरा जिउ गोमादों। दासिमनि खौरांनि बायदिब्ला 4,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमाबाय होननानै रादाब मोननाय जादों आरो गोबां सुबुंफोरानो जोखोम जाबाय होननानै मोनथिनाय जादों। आरो बे बांग्रिया गासै 2 मिनिटसो फैदों होननानै मोनथिनाय जादों। गोबां सुबुंफोरखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै आरो गोबां थैनायनि अनजिमाया बांनो हागौ होननानै मोनथिनाय जादों। मैया बिहार समस्तिपुराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो। गासै 2 किल'मिटारसोनि गोलाव रेलवे ट्रेकखौ बख'नानै खावनानै लांदों होननानै रादाब मोननाय जादों। मोनसे मुगैथाव जाथाय जादों मैया आसामाव। सानै हौवाफोरा सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ आथिं आखाइ खाख्रबनानै जिनाहारि खालामदों। दायो बिथांमोनखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। हिमाचल प्रदेशआव साननैसोनि सिगां गोबां बरफ गोग्लैनायनि जाहोनाव गासै 150सो लामाफोरखौ बन्द' खालामनानै दोननांगौ जादों होननानै रादाब मोननाय जादों। आसामाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो दायो 18 बोसोर बैसो जायाब्ला रावबो हाबा खालामनो मोना। जायानो हाबा खालामदों बिथांमोनखौ पुलिसआ एरेस्ट खालामगासिनो दङ। आसामनि सासे हिन्जावसा, बिथाङा 17 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा 18 बोसोर जायाखै। न'नि मानसिफोरा बिथांनि हाबाखौ 18 बोसोर जायाखै होननानै हाबा जाथ'नाङा होननायनि जाहोनाव बिथाङा गावखौनो बुथारनानै लादों। बिथाङा हाबा जानाय इच्छाखौ होबथानायनि थाखाय गभर्नमेन्टनि रुलखौ मानिनो हायाखै। बेवखायनो गावखौ बुथारनानै लाबाय। आरो मोनसे जाथाय, सासे आइजो, हाबा जाखानाय आइजोआ 23 बोसोर बैसोनि, बिथांनि हौवा आरो बिफाखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि जाहोनाव। दायो बिथाङा गावनि हौवा आरो बिफाखौ एंगाराब्ला गावखौनो बुथारनानै लागोन होननानै हुमखि होदों। तुर्की आरो सिरियायाव बांग्रिं फैनायाव न', बिल्डिं बायदिसिना बायनायखौ रेस्किउ खालामनो थाखाय इन्डियानिफ्राय रेस्किउ टीम हरगोन होननानै मोनथिनाय जादों आरो गोबां बे बांग्रिङाव नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौबो हरगोन इन्डियानिफ्राय होननानै रादाब मोननाय जादों। आसाम गुवाहाटी सानमारि इरिगेसन अफिसाव मैया सासे आसामनि इरिगेसन डिपार्टमेन्टनि सिनियर एसिस्टेन्टखौ एरेस्ट खालामो आसाम पुलिस आरो एन्टि करप्शन टीमआ। बिथांनि मुङा दिबनियामोन। बिथाङा सासे सुबुंनिफ्राय पेन्सननि खामानि मावनानै होगोन होननानै 2,000 रां लादोंमोन, घुस लादोंमोन। बेवखायनो बिथांखौ हमनाय जाबाय। बाबा रामदेव बिथाङा साननैसोनि सिगां ख्रिस्टियान आरो मुस्लिमफोरनि एगेन्स्टै हेंथायै गाज्रि लासिंसिं खालामदोंमोन, गाज्रि खोथा बुंदोंमोन बिथाङा। बेनिखायनो सासे पाठान खान मुंनि सुबुङा राजस्थान पुलिस स्टेशनाव एफआइआर होबाय बिनि हेंथायै। आसामाव उन्दै बैसोआव हाबा खालामनाय बा हाबा लानायफोरखौ दासिमहालागै हमगासिनो दङ आरो दासिमहालागै आसामाव 2,440 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो गासै 1,594 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो गोनां दंबावो होननानै रादाब मोननाय जादों आरो गासै एफआइआर रेजिस्टार जानाय सुबुंफोरा जाबाय 4,036 सुबुंफोर। बिथांखौ आसाम पुलिसआ गासैखौबो हमगोन होननानै मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्लायबा अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।